खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 नोंथांमोनखौ बरायबाय। भारतीय जनता पार्टीआ दिनै राज्य सभानि बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि मुंखौ फोसावबाय। बीजेपीनि दैदेनगिरि असमिया मेथाइनि सुजुगिरि मेथाइ देंखोगिरि पबित्र मार्गेरिटाखौ भारतीय जनता पार्टीनि सासे बिजाथि महरै फोसावबाय। मख'नो गोनांदि फैगौ 2 एप्रिल खालाराव आसामनि राज्य सभानि मोननै मासिया लांदां जागोन। आथिखालाव बे मोननै मासियाव दङ रिपुन बरा आरो रानी नर। पबित्र मार्गेरिटाख बिथाङा सासे भारतीय जनता पार्टीनि दैदेनगिरि। बिथाङा बिजाथि फोसावजानायखौ मिथि मोननानै गावखौ गोजोननाय मोन्दों आरो गोजोननाय मोननानै बिथाङा बुङोदि सासे फिसा सोहोरनिफ्राय फैनानै बिथाङा जे राज्य सभानि मासिनि थाखाय बिजाथि फोसावजाबाय बेनि थाखाय गोजोननायखौ बिथाङा फोरमायो। बेराफारसे मिजिंथिनाय जादों दि इउपिपिएल पार्टीनिफ्रायबो सासे बिजाथि गसंहोगोन। मख'नो गोनांदि भारतीय जनता पार्टीआ बे राज्य सभानि बिसायख'थियाव मोनसे मासियाव देरहाखागोन। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउस 24। गोजोन्थों।